Dia ya. Kasih dia ya. Ada. Mana itu? बिराद मोजां नांदों बेफोरबायदि जों रेसपेक्ट मोनदों आङो लाइफआव फार्स्ट टाइम बेफोरबायदि जानो मोनदों ओमफ्राय आं जेरैबायदि सारमु आंखौ आखा खालामदोंमोन आं बेफोरबायदि लाबोनो हायासै आं नेक्स्ट टाइम निस्सय नाजागोन सारमुनि आखाखौ आं खानसेबाबो जाफुंहोगोन माने सारमुना गल्ड आंखौ आखा खालामदोंमोन आं खिन्थु बिसोरनि साननायखौ जाफुंहोनो हायासै बिनि थाखाय आङो माने नेक्स्ट टाइम मोजां नाजाफिनगोन प्रेक्टिसखौ मोजां खालामनांगोन नोंनि बे जितु मेडेल मोननाय बेयाव गोजोननाय दङ ना गोजोननाय दङ बिसोर बेबायदि हमनानै ला माखासे इयुन जोलैफोर दङ बिथांमोननि थाखाय मा मेसेज बुंगोन बे समाव जायखिजाया माबायावनो जा खेलायानो जा फरायनायानो जा आरो खेलाजों लोगोसे फरायनायखौबो लांफाथारनांगौ बे मोनसे आरो प्रेक्टिसा मेन प्रेक्टिसानो आरो दा बे समाव जेनेबा नेसनेल गेम्सआव बाहागो लानायनि सिगां बेसेबांसो माने हार्ड माने माबा खालामदों प्रेक्टिस खालामदों आङो माबा बे नेसनेल गेम्सआव सेलेक्सन मोना जोंखौ गुवाहाटियाव लांदों प्रेक्टिस खालामनो 1 मान्थनि थाखाय माबा खुरुहजाय स्टेडियामाव बहुद मोजाङैनो प्रेक्टिस होदो जोंनि माबा दले सार दोङो आरो बिथिं पान्जाबाव थाहैनाय दिम्बाखौ जोंखौ बिराद मोजां प्रेक्टिस होदो बिसोरनि थाखायनो जों दिनै बेफोरबायदि आरो आनन्द सार गुरु बेनो गुबुन गेलेहैनानै नोंथांनि एक्सपिरियेन्स माबायदि मोनखो दिनै गुबुन बरजों गेलेनो मोनबाय माबायदि मोनखो मोजाङानो नांदो ओमफ्राय फैबाय थानाय समाव लास्ट गल्ड मा दङ मिजिं मा दङ थांखि मा आं गल्ड बबाव गेलेनाय माबा हारियानायाव जागोन नेक्स्टआव नेसनेल गेम्स होयो 38 नेसनेल गेम्स आं बेयाव निश्चय गल्ड लाखिनो नाजागोन सेस्था खालामगोन अलिम्पिकनि थाखाय अलिम्पिकखौ आङो नाजागोन मुङा देबिका बर' खुलुमबाय आंनि मुङा देबिका बर' ओमफ्राय मा मोनबोखो नोङो दाय गेलेनानै ब्रन्ज मेडेल मोनबोदों ब्रन्ज मेडेल मोननानै मोजां मोनदों नोंनि थाखाय जिहेतु गवायाव गोदान जायगा गिबि खेबनि थाखाय थांदोंमोन ना औ थांनानै माबायदि मोनखो मोजाङानो मोनदों गुबुन गुबुन हादोर रायजोनि माने गेलेगिरि बिथांमोनखौ लोगो मोनबाय बिथांमोननि जितु पारफरमेन्स माबायदि मोजाङानो नोंनि जिखिनि माने डिबेट माबायदि खालामदों नोंनि एगेन्स्ट टिमखौ माबायदि खालामदों डिफिट खालामदों माबायदि फेजेनदों गोरायानो जादोंमोन आदसा नोंथाङा खम बैगावनो बेफोरबायदि बाहेरायाव गेलेनो हाबाय नोंथाङा माबायदि फिल जादोंमोन बे समाव नार्भास फिल जादोंमोन नामा नोंथाङा बे समाव ओहो फार्स्टआव जादोंमोन ओमफ्राय उनाव जायाखै आरो